आगुनि जोंनि चिफ बिथांसा आरो बिथांजों लोगोसेनो फैफानाय जोंनि डेपुटि चिफ जोंजों लोगोसे फैयो आरो लोगोसे आगुनि बानगोनां जोंनि स्पिकार बड'लेण्डनि आरो लोगोसे बिथांजों फैफानाय गुबुन गुबुन नामखौ मिथिला मानगोनां हामबायहोयो नोंथांमोन गासैखौबो मानोना नोंथांमोनहा आंखौ बा आंजों लोगोसे फैफानाय गासै दैदेनगिरिफोरखौ दसे समनिबाबो बे इसोरखौ सिबिनाय हाबाफारियाव सुजुग एबा सुबिदा होनायनि थाखाय जोंखौ आफा इसोरा बा जिसु ख्रिस्ट'आ एडभाइस होलांदों बा जोंखौ सुबिदा होदों जोंनि बे बिटिसि ओनसोलाव एबा गथाय आसामाव मोजाङै मोजां शान्तियै लाखिनानै जोंनि गासैबो हाबाफारियावनो जाहाथे जौगाखांनायाव मदद एबा हेफाजाब होयो बेखौनो आङो आफा इसोरनाव आरज गाबबाय नोंथांमोनहा हयथ' जोंनि बिदा गिदिर बानगो बिसबा निस्सय मिथिगौ बा फार्स्टआव बिदा गिदिराबो निस्सय मिथिगोन बर'फ्रा गोदो बयजोंबो मुगैजायोमोन सैजायामोन बेखौ बयबो मिथिगौ बर'फ्रा एकदम नासयजानायमोन बै समाव मागुराम मोसाहारि नोंथांमोनहा हयथ' मिथिगौ बिथाङा बिदिजों जानाय नङा जोंनि बर'फोरखौ बे स्टेजाव दोनबाय थायोबा जोङो माने मेथरफोर बादि हरिजनफोर बादि जानानै थांनो हागौ ओंखायनो मागुराम मोसाहारिया मा सानदों बर'फोरखौ इडुकेसनेलि बा कालचारेलि बा गासिबो बिथिङाव जौगाहोनांगोन बिदिजों जानाय नङा होननानै बर'फोरखौ गोबांखौनो ख्रिस्टानाव डाइभार्ट खालामदों बियो मागुराम मोसाहारिनि मोनसे बिराद गिदिर अबदान दिनै ख्रिस्टान जादों होननानै जोंनि बर'फ्रा गावनि राव हारिमुखौ बावाखैथ' मागुरामाबो बेखौ फोरोङाखै
是